थांनाय 20 नबेम्बरनिफ्राय सोलिबोनाय 9थि जतिन इस्लाहारि गोसोखां जोलुर ट्रफी बादायनाया दिनै गाहामै जोबनानै थांबाय। क'क्राझार जिल्ला सालाकाटिनि सिङाव थानाय 2 नं सातबिन्दो गामिनि जोहोलाव सोमब्ला गेलेग्रा फोथाराव सालाकाटि गेलेमु फोजौखांग्रा गौथुमनि बानजायनायाव 9थि जतिन इस्लाहारि गोसोखां जोलुर ट्रफीखौ दिनै गाहामै खुंफुंनाय जायो। दिनै बे गोसोखां ट्रफीनि जोबथा मेच एबा फाइनाल मेचखौ क'क्राझार बारहुंखा क्लाब आरो खान्थालगुरि बारलांफा क्लाबनि गेजेराव गेलेनाय जायो। फाइनाल मेचखौ देरहानो थाखाय मोन्नैबो हान्जानि गेजेराव गोख्रों जुजिलायनायनि गेलेनायखौ नुनो मोननायजों जोबथायाव खान्थालगुरि बारलांफा क्लाबा ट्राइ बेकाराव क'क्राझार बारहुंखा क्लाबखौ फेजेननो हायो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', एमसिएलए देरहासार बसुमतारी, फनिराम ब्रह्म आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। जोंनि सालाकाटि स्पर्ट्स प्रम'शन ससाइटिया थांनाय 2013 मायथाइनिफ्राय जतिन इस्लाहारि फुटबल जोलुर बादायनाय होगासिनो दङ। देग्लाय 9थि जतिन इस्लाहारि जोलुर बादायनाय। जों बे ओनसोलाव सालाकाटि ओनसोलाव जोंनि गथ' गथायफोरखौ जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय, खेलायाव दावगाहोनो थाखाय, खेलायाव गावबा गावनि रोंगौथिखौ बेरखांहोनो थाखाय जोङो जतिन इस्लाहारिखौ बासिना लानानै बिदिनो माबा होगासिनो दङ। गोसोखां फुटबल जोलुर बादायनायखौ होगासिनो दङ। जतिन इस्लाहारिया क'क्राझार जिल्ला फुटबल एस'सियेसननि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारिमोन। बिथाङा 1952 सनावनो नेहाथारि जादोंमोन क'क्राझार जिल्लानि गायसनगिरि नेहाथारि महरै। आरो थिग बिदिनो रेफारि बर्ड गायसनदोंमोन, बिनिनो बे आफादगिरिमोन। थिग बिदिनो क्रिकेट एस'सियेसनबो गायसनदोंमोन क'क्राझाराव। गावनि बै समाव बेयो गायसनगिरि नेहाथारिमोन आरो मोजां गेलेयोमोन बे सासे। आरो बियो 1988 आसाम सरकारनि गेलेनाय बान्था मोनदों। बान्था नङा, माने पेन्सन मोनदों। बेनिखायनो जों दिनै थांनाय 20 नबेम्बरनिफ्राय सोलिफुबाय थानाय बे जतिन इस्लाहारि फुटबल गेलेनायखौ दिनै जोबथा गेलेनाय बादायनाय जादों। बारलांफा क्लाब खान्थालगुरि आरो बारहुंखा क'क्राझार एसिया दिनै बे जोलुर बादायनायाव बाहागो लागासिनो दङ। जों बिदिन्थिदों बे जतिन इस्लाहारि फुटबल जोलुर खुंनाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि जाखांफुनाय सेंग्राफ्रा गेलेनायाव थुलुंगा मोनगोन, दावगानो खाबु मोनगोन आरो बेबायदि गेलेनायखौ नुनानै बिथांमोनहाबो दावगानायनि सम सुजुग लागोन, बेखौनो मिजिंथियो। बेयाव जतिन इस्लाहारि महरै मुङै मोनसे ट्रफि दङ आरो 40,000 देरहासारनाय टिमनो 40,000 रां होगोन। ओमफ्राय रानार्स आपनो जायगानि महेन्द्र नारायण ब्रह्म बसुमतारिनि मोनसे रानार्स आप ट्रफि होनाय जादों। बेखौ फिसाजो ज्योति ब्रह्मआ होदों बिफानि मुङै। महेन्द्र नारायण ब्रह्म बसुमतारिया जादोंमोन जिल्ला बासुगावआव बर' थुनलाइ आफादखौ गायसननाय जादोंमोन। बेयाव गिदिर मोनसे बर'नि महासभा खुंनाय जादोंमोन। बे महासभा खुंनायनि बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरिमोन महेन्द्र नारायण ब्रह्म बसुमतारिया। दा बिथांनि मुङै रानार्स आप ट्रफि होनाय जादों। बे रानार्स आप ट्रफिजों लोगोसे बिथांनि अनजालि फिसाजो ज्योति ब्रह्मआ 25 रां बान्था होगोन। गोजोन्थों। खाथियाव जतिन इस्लाहारि गोसोखांथि जोलुर बादायलायनायनि दिनै 9थि बोसोरनि जोबथा बादायलायनाय। बेयाव आङो बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। जोंनि बिटिआर सरकारा गासै 10 मेजर ट्रफिखौ जों सालायो आरो बे हिसाबै नैबे जतिन इस्लाहारि गोसोखां जोलुर बादायलायनायाबो मोनसे, बेयाव जोङो 5 लाख होयो। जोङो नैबे बोसोराव जोंनि बिटिआर ओनसोलाव गेलेनायनि बिथिंखौ गोसो होनाय आरो गेलेनायाव रायजो राजाखौ बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो जोङो बेबायदिनो ISPL खौबो मोनसे
गोगोमहै एबा जाफुंसारहै जों खुंनो हाबाय आरो गोजोनथाव बाथ्रा फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 28 खालारनिफ्राय जोंनि क'क्राझार सायाव सन्तोष ट्रफि बेनि मोनसे इभेन्टखौ जोंनो हरदों गासै 15टा गेम जागोन जोंनि बिटिसिआव दा बे गेमखौबो जाहाथे रायजो राजाफोरा नायनो फैयो आं बेखौ खावलायहरो ट्रफिनि थाखाय जों दिनै जोंनि बिटिआरआव थानाय गासै मोनजि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनखौ लानानै जोङो मेल खालामबाय आरो 5 खालारनिफ्रायनो आसाम टीमनि थाखाय सेलेक्सन ट्रायेलआ बेवहाय जागोन क'क्राझारावनो आरो बिथांमोनखौबो दोननाय थाहोनाय जाहोनाय गासैनिबो बाथ्राखौ जों सावरायबाय आरो सन्तोष ट्रफिनि थाखायबो जोङो दिनैनि गेजेरजों बा दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो मोनसे खुंथाय आफाद जोङो दानानै लाबाय आरो बेनि खामानि मावनाया सोलिगासिनो आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसनखौ लानानै बे सन्तोष ट्रफि जेब्ला सोलिगोन 28 तारिखनिफ्राय डिसेम्बरनि बिनि जायखिजाया साननै खालाराव जोङो स्पर्ट्सखौ लानानै जोङो स्पर्ट्सनि बायदिसिना इभेन्टखौ लानानै जोङो साननै वर्कशप जोङो लागोन आरो बेयावबो जोङो मोनसे मोजां वर्कशप जों खालामनो थाखाय थांखि लानाय जादों फैनोसै बियो बयखौबो नायनो हागोन जोङो सानदों जायगाखौ 2-3सो लकेसनाव खालामनो हायो नामा जों बेनि थाखाय सानबाय थानाय जादों दिनै गाबोननि गेजेराव लकेसननि बाथ्रायाबो ओंखारगोन दा ओंखायनो लकेसना जुदि जायोब्ला जोङो बेखौ गुवारै रायजो राजानो फोसावनो हागोन राजनिति दोलोनि खामानिया जाबाय सरकार खुंनायनि थाखाय खामानि मावनाय आरो गावनि दोलोखौ राफोदनिफ्राय राफोद खालामनायानो जाबाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि मावनाय बा मावनो गोनां खामानिखा दिनै जोंनि बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि जोङो लोगो नांनानै सरकार खुंदोंब्लाबो बेयाव गावबागाव राजनिति दोलोआ गावबागाव हान्जानि थाखाय खामानि मावदों दा बेयाव आरो खामानि मावनो जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया बिजेपिल' नङा बिटिसिखौ खुंनो थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआबो बुंदों एबाराव जों सरकार खुंगोन एबाराव जों सरकार खुंगोन जोंहाबो सिं सिं साननाय दङ जों हारसिङैनो सरकारखौ बोरै खुंनो हायो दा बिनि थाखाय जोंबो खामानि मावगासिनो दं जोहोलाव सोमब्ला बसुमतारी गेलेग्रा फोथाराव सोलिबाय थानाय जतिन इस्लारि मेम'रियेल ट्रफिया दिनै फाइनाल गेलेजाबाय आरो बे फाइनाल खेलाव खान्थालगुरि बारलां क्लाब आरो बारहुंखा एथलेटिक्स काप क'क्राझारनि गेजेराव गेलेनाया सोलिगासिनो दङ दा जतिन इस्लारि जिथु मेम'रियेल ट्रफि बे ट्रफिनि गेजेरजों दिनैहाय जों बेखौनो फोसावनो सानदों जे गेलेनायनि गेजेरजों जोंनि गथ' गथाय आरो सुस्थ' मोनसे समाज जिथु बानायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि बे सालाकाथि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो एसे अबदान होनो हायो नामा बे उद्देश्यखौ लानानै बे खेलाखौ सोलिहोबाय थानाय जादों हाफ-टाइम जाबाय सोनांबाय नोंथांमोन थाबैनो सोलिबाय थानाय खेलायाव जोंहा से गोलाव दावखोगासिनो दङ जोंनि सालाकाथि स्पर्ट्स प्रमटार ससाइटिया बेखिनियावनो जोंहा माखासे जोंनो लेंहरजाखानाय आलासिफोर दंफैयो काबादि खेला बिथांखौ जोङो बरायगोन बादायलायनाय आरो खुंबावगोन जानुवारिनि गेजेराव आरो बे जानुवारिनि गेजेरावनो जानुवारि माने दमासि गेजेरनिफ्राय जोङो खेलाखौ जागायजेगोन आरो जोबथा 26 जानुवारि जिथु भारतनि गणतन्त्र दिबस फालिनाय बे फालिनायाव जोङो ग्रेन्ड फिनाले बेखौ जोङो खुंहैगोन आरो जोङो दमासि जानाय एकाडेमिनि मोसाग्रा बिथांमोनखौ रेडि जानाय फोथाराव फैना खालामनाय जाबाय बेखिनियाव जोंहा माखासे जोंनि लेंहरजानाय आलासि दङ बिथांमोनखौ जोङो आर'नाइजों बरायगोन बेखौ जोङो गिबियावनो दङ बे फोथारावनो फोरोंनाय मुसाहारि हाबाफारि लागोन फ्रि अफ कस्ट जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि गेजेराव हारिमु मोजां मोनग्रा दामनाय देनाय मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ जोङो बर'नि हारिमु दामनाय देनाय आरो खननाय मोसानायाव जोङो एक्सपार्ट खालामनो थाखाय जोङो 15 दिनिया मोनसे वार्कशप बा ट्रेनिं जों खालामगोन आरो जों बे मोसानाय हाबाफारिनि फाइनाल माबाखौ ओइदिनखालि जोङो 26 जानुवारि खालि बे फोथाराव जोङो काबादि ग्रेन्ड फिनाले आरो बे ग्रेन्ड फाइनाल जिथु काबादि बेहायनो जोङो मोनाबिलि
देंखोनि बिनि मोनाबिलि उनाव जोंहा दङ रंजानायनि मोनाबिलि मिलन मुसाहारि खुंनानै सेक्रेटारि जोङो UPL इउथ देग्लायनि 26 जानुवारि जिथु मिलन मुसाहारि माने बिथांखौबो गणतन्त्र सेक्रेटारि दिबस खालामनाय जाबाय बेखौ गाजा गोमजायै देशआव बिथां सौहैथ'वाखै फालिनायजों दा लोगोसे बेखिनिया दंबावो बे सालाकाथि प्रमद ओनसोलाव बसुमतारि सालाकाथि स्पर्टस प्रमटार सालाकाथि ससाइटिया प्राइमारि बर' साहित्य गाजा सभानि गोमजायै आफादगिरि खुंनो बिथाङा आखायाव बिथांखौबो लादों सेक्रेटारि खालामनाय आरो जाबाय गोदान प्रमद बोसोर बसुमतारि आरो दमासिनि समाव गोबां बिनि उनाव जोंहा दङ दैथुन ब्रह्म सालाकाथि प्राइमारि बर' साहित्य पिकनिक सभानि जानाय माबा प्रेसिडेन्ट जानाय बिभिन्न बिथांखौबो सेक्रेटारि खालामनाय माबायाव जाबाय एसे बेस्थ'था जायो दैथुन ब्रह्म जाहाथे बेखौ जानगाराव दोननानै आरो बिनि उनाव जोंहा जोंनि दङ मानसिफ्रा मानगोनां नयन मोनसे गेलेनाय मोसानाय दामनाय देनायाव नयन एसे नार्जारि बेस्थ'था जानो हायो बिनि थाखाय जोङो फुरा मास मोनसे सालाकाथि प्राइमारि जानुवारिखौ बर' साहित्य सभानि बिथां जोङो सेक्रेटारि गेलेनाय आरो जोंहा मोसानाय दंबावो आरो दामनाय महाचन्द्र देनाय बसुमतारि खननाय सालाकाथि मोसानायाव जोंनि आन्चलिक बर' समाज रायजो राजाफोरखौ बेस्थ' खालामनानै महाचन्द्र बसुमतारि बिथांखौबो जों कालसारनि गांसे फारसे आर'नाइजों बरायगोन अनसायनाय बे अनसायनायखौ जोङो जाहाथे रायजो राजानो होनो हायो बेखिनियावनो जों जोंहा बेखौ आलासि नाजानाय बरायनाया जादों जोबथ'बाय आङो बे खेलानि दानिया गेजेरजों जोंहा बेखौनो मोसाफैगोन फोसावनो सानसां सानदों एकाडेमिनिफ्राय जाहाथे जोङो बिथांमोना दाबो बयबो रेडि जायाखै रायजो नामा राजाफ्रा सालाकाथि स्पर्टस प्रमटार ससाइटिया सुबुं सानसां माहारिनो होनो एकाडेमि नाजानाय सेंग्रा सिख्ला आरो बिथांमोना थाबैनो गेलेग्रा मोजां मोसाफैनांगौ मोनग्रा दामनाय देनाय मोसानायखौ मोजां मोनग्रा जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे मोनसे सुबिदा मोनो बे सुबिदाखौ लानो थाखाय आं रिकुवेस्ट खालामदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।